जाफैदो दाउखा गाला हानि सार्टिफिकेटआबो 3 मासनिल' भेलिडिटिनो बिथां प्रमद एम्बु देलै जोंनाबो सांग्रांथिखौ बुफ्रुथारनांगौ जेरैबाबो पटेन्सियेल दराव खुलुमबाय आंनि फलोवार्स साबस्क्राइबार नोंथांमोननो बिश्वकर्मा फुजानि गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो दिनैनि बे बिश्वकर्मा सानाव जों मानो बिश्वकर्माखौ जोङो धुप धुना सावनानै जोङो खायसेया जैग' होनानै खायसेया बेबायदिनो आफा बिश्वकर्मा बिथांनि फट' लानानै बिथांखौ मान होयो दिनैनि साननि गेजेरजोंनो बे बुहुमाव थानाय जिथु बिश्वनि कर्म बे बिश्वनि कर्म बा बे बुहुमनि कर्म जों जि मावै दाङै जायो बेखौनो दिनैनि दिनाव बिश्वकर्मा होननानै बुंदों आरोना दा बिश्वकर्मा बिफाया गावनि गोहो बोलोजों जेरैहाय बुहुमावनो थानाय सुबुं माहारिखौ गावनि मोनसे नङा मोनसे थांनानै थानायनि जिथु मावबिदां मावनानै जानाय प्रफेशनेल लाइफ बे लाइफआव जोंखौ मदद होयो आरो जों दिनैनि दिनाव जोङो बेखौनो जोङो हप एन्ड एसपिरेशन खालामनांगोन जाहाथे आफा बिश्वकर्मा बिफा गुरुआ जों जेरैबायदि बुहुमाव गुबुनफोरा मावै दाङै जों दा मादा खैफोद गैया आफोद गैया जोङो न'खर संसार खुंनो हादों थिग बेबायदिनो आंनि जिउआवबो बेबायदि खैफोद आफोद गैयै मोनसे मोजां परिबेसखौ लाबोना होफैयो जेन बेबायदि जों गोसोजों आर'ज गाबनानै जोङो बिश्वकर्मा बिफा गुरुखौ जोङो खुलुमनांगौ अब्लानो निस्सय बिश्वकर्मा बिफाया जोंनि जिथु जों मा मावनानै जायो बे मावनानै जानायनि बेलायाव जोंखौ माने मालाबाबो खामानि गैयै माबा मोनसे प्रब्लेमजों जोङो मावनो मोनै राहा जानाय नङा जोङो जेखि मावनानै जाया मानो जोङो जोंनि खामानियाव जों खामानिफोरखौ मोनबाय थागोन आफा बिश्वकर्मा बिफा गुरुआ जोंखौ नायसंहरगोन बेखिनिखौ बेबायदियै जोङो दिनैनि दिनाव बिफा बिश्वकर्मा बिफानिसिम जों आर'ज गाबनांगौ बा अबंलावरिनिसिम जोङो आर'ज गाबनांगौ दा बेजोंनो लोगोसे आं मोनसे भिडिअखौ लाबोनो सानदों दिनै बिसायख'थिया गेजेराव सानबाल'सै दा सानबाल'सैबा दिनैखौ लायोब्ला बा जागोनखौ लायोब्ला सानथाम बा सानब्रैबो होननानै बुंजायो गेजेराव सानथाम सानब्रैल'सैबो होनजायो दा ओरैबायदि बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै दिनै दुंहाव थासारिखौ इउसिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा दुंहाव थासारि सोमजिहोनो नाजाबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों आं बेखौसो लाजिनाय मोनदों दिनै बिटिआर सान्थि सुक्तिनि उनावहाय गोजोन फैबाय गोजोन गायसननो हाबाय होनग्रा नेताफोरा दिनै मानो बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना बिटिसिआव दुंहाव थासारि सोरजिबाय थादों दिनै गावजों गाव अनलायग्रा गुबुनखौ मेगन सानो रोङै गुबुननि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै बुंग्रा ना बिथांमोना खुगायावसो बुंफ्लायो नामा गोजोन फैबाय होननानै दा बिथां फेरेंगा बिथां प्रमद एम्बु बिथां दाउखा गाला राकेश ब्रह्म बिथांमोनहा दिनै बिटिसिआव गोजोन गैयै मोनसे थासारि सोमजिहोबाय थानो नागिरदों अब्ला मा मोखांखौ लाना बबे खुगाखौ लानानै बबे गन्थंखौ लानानै गोजोना फैबाय होननानै बुंबाय थायो दिनै नोंसोर गोजोन लाबोग्राबा मानो दुंहाव थासारि खालामबाय थानो नागिरदों आरो दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मखौ एटेक खालामनो मानो नागिरदों बे मानि सिम्बल बेलाय नोंसोर गोजोनखौनो हास्थायथारदोंबा अब्ला मा खुगाखौ लानानै नोंथांमोना बेबायदि गोजोन फैबाय होननानै बुंबाय थायो एसे लाजिनो सोलोंदोब्रा मानसिनि फिसाब्ला नङा होमबा फेरेंगाखौल'थ' बुंला आं इउ पिपल माथ्र'यैनो दिनै बिथांमोना जोबखाबाय नालाय जाखादो लोंखादो हासुस्राखादो नोंसोरनि पलिटिकेल कारियारा बेयावनो जोब्बाय सानथाम सानब्रैनि गेजेरावनो नोंथांमोननि पलिटिकेल कारियारा टस नस जाजोब्बाय दंस जाजोब्बाय नोंथांमोनखौ रावबो रायजो राजाफोरा फोथायला नोंसोर बुङो मोनसे मावो मोनसे नोंथांमोना जेबो मावनो हायाखै दिनै हा होदों होनबाय थादों हानि सार्टिफिकेटआबो 3 मासनिल' भेलिडिटिनो हायाखि 3 मासनिल' भेलिडिटि थायो जों न' बां ग्रोम लुगोन 3 मासनि थाखायल' जों बेवहाय 1000 लाख थाखा गारनानै जों बाव न' लुना लानोसै नामा मा 3 मासनि हानि भेलिडिटि बेलाय लासिं हा होदों होनबाय थायो गैया खाथिया सार्कोल अफिसाव एक्सेप्टखौनो खालामा माथो नोंसिनि हा होनाय
सार्टिफिकेटखौ एसे लाजिनो सोलोंब्रा गन्थं दंब्ला दा दाउखायाथ' ओइ दाउखा राकेश जोंनाव बिराद बेदर गेसाव दं नैबाव जानोबा दाउखा गाबनायखौनो खोनाला मा जाखोथाय नोंथ' मुसलपुराव जेननाया खाथांखासै नालाय जोंनाव बेदर गारनाय दङ नै मैसो बेदरलाय एन्जर बेदरलाय मा बेदर जानो जाफै दाउखा जाफै बोरमा खिबु स' बेखिनियाव बेखौनो बुंबाय जोंहा बिपिएफ हिसाबै जोंहा देरहानाया रोखाखासै खुनु गिनांगौ गैया बिश्वकर्मानि इन्जय खालाम देलै जोंनाबो सांग्रांनिखौ बुफ्रुथारनांगौ जेरैबाबो पटेन्सियेल दराव जेरैबाबो बुफ्रुनांगौ सोरनाव हाबदों बेखौ नायग्रोदो बाहागि डिस्टार्ब खालामबा खालामहैजायो फैदो ज' ज'नो जोंनिया फल' खालामगासिनो दं नामा आंना अब्ला ओंखारनोसै सांग्रांआ हाथिसारजों फैदोंलै हाथिसारजों दावखोबोदों 8थासो दं गारि गारिखौ सिगाङाव दोनथेनानै गाज्रि जानाय बायदि देखायनानै बिसोरखौ थादौ होनांगौ ओमफ्राय उननिफ्राय बेंनानै लागायनांगौ लराफोरखौ सांग्रांमोन बिरदावमोन दावखोदोंनो 10ता गारि साहाजों दा देवस्रियाव थांगोन ना दादगारियाव थांगोन खबर लालायदो दे सांग्रांनि गासैबो गारिया दादगारियाव दंफैजोबोलै मोजां नोजोर होलादो जों दादगारियाव दं नै